Welcome back to the channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel आवबो बरायबाय। दायो नै आं एयारपर्टआव बेरायफैदों, फेमिलिफोरखौ दोनफैदों आरोना। आनैमोन गलाघाटनिफ्राय फैदों आलासि जानो। थ' बिसोरखौ बेरायफैनो दोनफैदों नैयावहाय एयारपर्टआवहाय। थ' सिङाव हाबनो मोनगोन ना मोना नायनोसै, हाबलांनोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ। गोबाव जाथारबाय भिडिअ होयिया, कन्टिनिउ होनो सानदों। नायलांबाय था नोंथांमोना। हाबलांनि सिङाव। फट' लाखांबाय इयाव मोननैसो। ओमफ्राय नै मानसिफोरबो फैबाय थायो आरो दैलिग। दायो हाबलांनि सिङावहाय फेमिलिफोरजों एयारपर्टआव दसे बेरायफैलायबाय। आनैमोन गलाघाटनिफ्राय फैदों आरोना आलासि जानो। ओमफ्राय इसोरखौ आं दायो ओरैनो दोनफैबाय, माने एयारपर्ट नायनो होननानै फैदों आरो ओरैनो बेरायनो। एयारपर्ट आरि दं, हाबबाय ससे। ओमफ्राय गेटआथ' बैयाव थाबोबाय, ओमफ्राय नैरोजा हाबबाय। बेरायनोसै दसे ओरैजाय सिङाव हाबनानै। 9ता जासिगोन टाइमाबो, ओमफ्राय फ्लाइट फैगोन गुवाहाटीनि। दाना फैसिगोन। हाबबोदों ससे सिङाव। ओइथिंजाय दङ प्लेटफर्मा, ओमफ्राय ओरैजाय फट' खेबजागासिनो आनै। मोननैसो लाखांलायबाय बेयावहाय, ओरै ससे थांबावसैलाय। नाना खोलैसिगौमोन, बिराद डिस्टार्ब बेयो। मबाइलखौ माने फोनांनानै होदों आखाइ हमनायावनो, गोलैलाय लांसिगौसोमोन। ओरै थाबायलांगासिनो दं, थाबायलांबाय थानोसै। ओरैजाय हाजो जाबाय, हेभि नुयो आरोना हाजोनि थाखायनो। दायोथ' ग्रिन अखा हाबाय थानाय दैज्लां बोथोर सम। हेभि फैखायो इन्टारेस्टनो। ओमफ्राय ओरैजाय आनैमोनहा फट' खेबजागासिनो दं। हा फट' लाबाय थायो नामाब्रा? फट' खेबनोसैलायलै इयावहाय र'। फट' लाखांलायबाय मोनसे, ओरै थाबायलांबावनोसैलाय ससे। जेरावबो फट'। लाइफआव फट' होननाय बुस्थुआ माब्लानिफ्राय फैखो पात्ता मोनाखै आरोना। बयनिबो लाइफआव खालि फट', ससे लामा थाबायबाबो फट', पिक। सिङावहाय बेरायगासिनो। मायो? बैसागु प्रग्राम ना? बेयावसो जादों। बेवहाय बै लांदां नुहुरनाया बेयाव जादों। खामानि गैया। बैसागु प्रग्राम जादों दाख्लैना फार्स्ट, फिसासोलै। बेयाव जायाखैलै, बैयावहाय स्टेजआ बै लांदां नुहुरनाया, बेयाव स्टेज जादों। ओं जायाखै बेवहाय। खेबखांबाय? औवा फिसा जा साइज गानि औवाया। नायरा माबायदि गान्थि गोनांलाय, औवाया हेभिथार। औवा फुलखा इयो। थांला बैयाव थांला, टिकेट काउन्टाराव। ओइलाय बे काउन्टार। थांजायोलै मेरला गारि दं। फ्लाइट फैगोन आख', फ्लाइट फैगोन 10 थानानै। थांबाथ' ससे थबाव। थांबा थांजायो, गारिफोर दंफैजोबखायो मालाय, मानसिफोर फैसिगोन नालाय। आमाया फैयासै ना? थादों बे जिरायथों। बाइक साबि लाबोखादों बाबु? सन्जना हाजो गाखोनाय बायदिया सानदों दा आंनिसो। हाजो गाखोनांगौ। हाजो हिल्स। औ गाखोगोन दा, सानैजों बादिनांगोन सोर गाखोनो हायो। बेरायलाबाय थानो दसे। ओइथिं बानायखांबाय, माखासे कनस्ट्राक्सनबो सोलिगासिनो दं दायो। बैयाव गाखोनानै फट' खेबजाबाय इयाव। बारालाय माखाय हेभिसो। बेयाव सेस फुलबारि गायजोबखाबाय। नै बिदियानो गोदैबो जायोना दानस्रांनो फुला। बिबार गायजोब्बाय नै इयाव। बेनो टिकेट काउन्टार। बिबार गायजोब्बाय नै इयावहाय, दासो गायगासिनो। ओरैबो जाबाय इन्डियान फ्लेट। थ' बैयाव इन्डियान फ्लेटआवहाय फट' खेबजायो नामा? मोजांथार बिबार बारि दं। अ बेफोरावबो खेबजादो। एला इयाव गाखोनो हायो। फै निसै इयाव गाखोनि। जों दाख्लै इयाव फांसन जाबा फैबा गाखोदोंब्रा। निसा फट' खेबजानोबा इयावहाय गाखोनो हायो। इले देलाय खेबलाय। मुझे फोटो खींचो। ठीक है। सानदों दे, मोनसे इयाव जिराय। दे हम दोनों को फोटो खींचो हम है। Dong di jemput deh.
खेबनांगौ ओरैबो खेबनांगौ भिडिअसो नोंबो खेबलाय र' आंनो फट'खौ हर ओमफ्राय दे जाबायलै फट' खेबजाग्राफ्रा बै थांला मा जाखो ना जायासै सेलफि लादो जायाखै मानो जायाखै इलाय जाबाय दा उनि सासा नुबाय दा काउन्टार बैलाय इन्डियान प्लेटआ हागोन नङाबा ओरैनो थांथ'लानो इदिदा आंबो सिलायाखै माथो हट लाबो खेबजोबगोन आं गासिबो केमेरामेन जागोन दिनै खेबजानो लेंहरगासिनो फट' खेबनो फट'आनो फट' आरो दिनैनि दिनाव स्टरेज फुल जाजोबलायनाय हैथिं होगासिनोलाय खेबजानाया नै दाबो फट' खेबनायानो फट'खौ खेबनाय आरो हनै सासे फुजारिसो जाबावबाय बन्दु किटाया होट्स नों थाहैदां बैयाव फुजारि बायदि दादाजों माने बम पाम इयाव लिरनाय दं ओइला सिटि बम पाम सिटिखौ बम पाम होनो हा दायो थांफिनसै हनै फन हरलायबावबायसो माबाया आब' फैदों आब' फन हरदों आब'सो आंसो फन हरदों फैना बेरायग्लायखौ दोनदां र' फन हमनि आं आलासि दोनबाल' फैनाय जायोथ' आरो फिसाजुलिनि आलासिफोरखौ दोननो थाब बायनानै दोनबोबाय अ बिसोर फैदों आनै उलामोनहा अ बिसोरो ओंथ' आरो नोंसो फैदों रुसिना बिमामोनहा सान्दुं माबाबाथाय अखा दोमैबाथाय जोमैजों मोजां नङा जाय बर'फ्रा फैयाबाबो हारसाफ्रा दैलिग फैयो सामफ्रामबो मोनाब्लि दा मोनाब्लियाव नाय मोनाब्लियाव बाजार थांमाथांसो जायो बेयाव मानसिया बाजार जाखायो दा आङो न'आव मानसि आराम मावग्रा थाबा बैफोर जों पार्क बानायनांगौ सिदा इयाव खिथानाङो नैबे मिटनाव फट' खेबजानो जायगायाथ' हेभिखा ओरैजाय थांबाय अरुणाचल इटानागर ओमफ्राय ओरैजाय थांबाय राजगर आसाम ओमफ्राय ओरैजाय एयारपर्ट मिटनाव फट' खेबनो नागिरदों एहे मिटन हाजो ओरैजाय हाबलांसै आरो एयारपर्टआ ओमफ्राय जों ओरैजाय थांना फैखांखाबाय ओमफ्राय दासो खेबफिनगोन आरो थांग्रोनाय जाबाय जोङो ओमफ्राय दा नैयाव फट' खेबजाबावबाय